मोनसे जायगायाव हाबा जाहैनो ओंखारदों रायजोफोर जायगाखौ नुदों नोंथांमोना माबायदि माने हाजो एरिया आरोना ओमफ्राय उफायबोथ' गैया गारियाबो दाख्लै सौजानाया बा जे स्क्रेच जाजोबनानै दङ बे बानायनो दोनदों ओमफ्राय जाजोब्बायानो अलमस्ट नाथाय आंना माबाखौ मोनाखै दाबो लुकिं ग्लासआ मिररा माबा नालाय 360 केमेरा दंफायो दा बे केमेरा गोनां गैया अर्डार खालामनानै सफैयाखै दा बेखौ लगायबासो लाबोनो हागोन ओरैनो थाथ'थोंसै साननानै बरनाखै आं गारिखौ फाइनाल जाजोबखायाखै नालाय ओमफ्राय उफाय गैया गामिनिनो हाबा दंफैयो नैबे जायगायावहाय ओमफ्राय बावहाय थांगोन थाङा माथो खालामबाय थाबावनो आबैयाबो बुंबाय थाबाय थरदो ओंखारबाय आं नै थांनो बेबायदि जायगाया जा स्लपिं गाखोलांनायावथ' बिराद मेङो बै गाहायाव थांबासो गारि मोनसिगोन आं उबेर बा रेपिड' उफ गोजौल' हाजो बायदि एथ' सख्लाय ओंखारलांनांगौ आरो ओरैबो दावखोबाय दाख्लै ओरैनो दावखोलांदोंमोन आं दिन गोनां रिक्सा मा गोबावनि उनाव बे रिक्सायाव होलांसै आं बेसेबां मोजां रिउ खारलाङो जा मोजां बेटारि फाइनालि फैयै सफैबाय आं ओमफ्राय फैनानै बाव जागासिनो दायो चार्चआव प्रेयार जागासिनो ब्लेसिंस माबा होगोन नामा ओमफ्राय बाप्टिजम होगोन दां बेबायदि माबाखौहाय हौवा गोदानखौ चार्च बियो जोंनि केथलिक चार्च नैबे सिङाव मा दं सानो गोबां मानसिफ्रा बावबो बिग्रा दङ बेवहाय आं जुथा गानदोंना ओंखायनो बेवहाय गासैबो जौगानाय सुबुंफोर बेसादखौ आरो जोंबो नोंनि अरायबो सिबिसुलासिनफोर जानो हानाय बायदि आरो मोजांसिन साबसिन जिउ खांनानै नोंनि समायनाखौ एगारहोनो हानाय बायदि बासायग्रा फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै बिफा फिसा गोथार जिउआव बाख्नाय जाहाथे जानाय लोंनाय जोबजोब्बाय आब' रहित आबि जया ओरैबो जानाया जोब्बाय गामिनिनो सफैजोबदों जोंना फादारफोरबो दं कलरमनि मिसननिनो फुरा जानाय लोंनाय जोबनानै दायो थांफिनसै दोरोदफिनसै गारिया माला मोनो आंना नेनांगौ आरो बेबायदि गामिनि संग्राफोर आबौमोन दं सोमोन्दोआव गोलैनाय बायेरजों लोगोफोरबो दंफैयो गुवाहाटि पान बाजार डन बस्क'खौ अलरेडि नायजोब्बाय आं दिनैसो गिदिंजोबदों जोंहा फादार किशर मुसाहारि बिथांनि दैदेननायाव आं फुरा नायबाय स्पर्ट्सनि थाखाय बांसिन गोबां फेसिलिटिस दंबाव सुइमिं पुल टेबोल टेनिस आरो गोबां काराटेनिफ्राय लानानै माने गोबां स्पर्ट्सनि थाखाय फेसिलिटि दं बेवहाय हाबा जोबैनि सिगां बाव हाबबाय ओमफ्राय दा फैबाय माने मोजां आरोना सिस्टेमेटिकआ फोरोंनाय प्लास स्पर्ट्सनि थाखाय गोबां मोजां स्टुडेन्टफोर इभेन आं मोनसे बुस्थुखौ देखायबोनो बावदों माने गोबां धोरोमनि स्टुडेन्टफोर फरायफैयो नालाय बेखायनो बैसोरनि थाखायबो फालिनो हानायनि मोनसे सिम्बलखौ दोननानै होयो आरोना गासैनिबो फर अल इकुवेल ट्रिट स्कुलावहाय बेबायदि बेखौहाय मोजां मोनदों आं बिथांमोननिखौहाय दा हाबायाथ' जोब्बाय नै बिनि थांनोसै जों ओंखारलांनोसै आबै जयामोन दं बिसोर स्टाफ जाहैबाय बेबो जोंनि गामि खाथिनिनो नाङालै नायनाङा आबै जया आदसा चार्चनिफ्राय थांसै जों दायो